हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ दासिमहालागै फुलै नायाखै, अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि एम एफ बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। आं बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों रांखिनिनि बेवाइ। बेयो मोनसे ट्रेजेडिक बर' शर्ट फिल्म। लोगोफोर, दासिमहालागै नायाखै, अब्ला नोंथांमोना नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि गासिनोफोरानो जादों आबुल नार्जारि, सनिता बर', सुबुंसार ब्रह्म आरो नमिता मुसाहारि। बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय आरो बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना फुल नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बे भिडिअनि राइटार आरो डिरेक्सनखौ होदों नयन मुसाहारि आरो बे भिडिअनि प्रडिउसारआ जादों प्रजित नार्जारि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै बिथांमोननि नैबे गोदान बर' शर्ट फिल्मखौ नायाखै, अब्ला बिथांमोननि पिएन मिउजिक नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान बर' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैनो हागोन। बिथांमोननि नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना नायनानै गोजोननाय मोनगोन। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। गोजोननाय मोनगोन जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान भिडिअफोरखौ थाब लानानै फैनो हानाय बायदि। लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, नोंथांमोना बेफोरबायदि गोदान भिडिअफोरखौ थाब मोनबाय थानो थाखाय बेल आइकनखौल' क्लिक खालामनानै लाखि। दासिमहालागै आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जायाखै, अब्ला नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव वाट्सएपनि ग्रुपखौ होनानै दोनदों। नोंथांमोना थाबैनो जइन जानो हागोन। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिनगोन। नैबे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामनानै होगोनखौ मिजिंथिनाय थाबाय।